गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो समायाब्लाबो नुजाफैनाय जालायबाय रायजोफोर। थ' इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैदों। जोङो बयबो नुनो मोनखादों बा जोङो निउसफोरनि गेजेरजों जोङो मिथिबाय थानो मोन्दों नङा होमबा। थ' आरो जोङो नुनो मोन्दों फेसबुकनि गेजेरजों गोबांथार सोरबा बेबायदि गाबगु खुगु जालायदों। दासिमबो माने दुखु मोननाया खाराखै। खारन अरुण'दयनि 9,000 रांखौ मोनाखै। दा जोङो केम्पिंखौ नेनानै दङमोन आरो बे केम्पिंआ इलेक्शननि केम्पिंआ सोलिगासिनो। बिनि गेजेराव मामाया बिराद मोजां फोसावलांदों। दा इलेक्शननि थाखायल' फोसावदों ना मावमारगोन मामाया जोंनो बेखौ दा समासो खिन्थागोन आरोना। थ' जोङो नेनानै दङ बयबो बिराद मोजां जेरैबायदि दंफां फुलि गायनाय ना। थ' बेवहाय 10,000 मोनदोंमोन दाखालि बावै। इबारावहाय 25,000 मोनगोन जाहैदों आइजोफोराहाय। थ' बेखौबो नेनानै था। आरो लोगोसे जायफोरा अरुण'दयनि रां मोनाखै 9,000 रांखौ थालांदों, दा बे 9,000खौबो मोननायनि चान्स दङ। आरो जायफोरा मोनखाबाय दा बिसोरो मोननाय नंला। बेयो जाहैबाय गोदानफोरनि थाखाय एप्लाइ खालामनो बेबायदि चान्स होगोन। आरो एप्लाइआ जानायनि उनाव इलिजिबोल जायोबा बेखौ निस्सय मोनगोनखौ आसा खालामदों आरोना। फार्स्टआवनो 9,000 हाबनायनि गोबांथार बेबायदि चान्स दङ। आरो गोबांथार बेबायदिनो बेकार लाइमोन जायफोरा माने CM-AAA एप्लाइ खालामदोंमोन, गोबाङानो मोनाखै। बिनिबो गोबाङा गोबां माने टेनसन जादों आरो गोबां खोथा बुंदों। थ' गोबांफोरानो मोनाखै नंगौ। दा मामाया बेबायदि चान्स होगोन। इबाराव माने 10 लाखनो होगोन जाहैदों मामायाहाय। 10 लाखनो होयोबा मोनसे डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि 10,000सो फ्राय गोलैहैयो। दा एप्लाइ खालामनो जोङो रेडि जानानै थायोब्लानो जाबाय। आरो जोङो नेनानै थानाय समखौहाय थिग बेबायदिनो आरोबाव जोंहा जिथुनिखि अरुण'दयनि सायावबो मामाया बुंलांबाय। बेबायदिनो दा गोदानै जायफोरा एप्लाइ खालामगोन रेशन कार्डनिबो बेबायदि माने सुबिदा, जेरावनाखि हाबा जानानै न'खरफोरावहाय माने मोनसे गांसेयावनो जमाहै थायोना। थ' बेखौहायबो बेबायदिनो जोङो दिनै फेमिलिनिफ्राय बेबायदि एक्सट्रा गावबा गाव खालामनानै लानो हानायनिबो सुबिदा खालामगोन। नङाबा अरुण'दयआ जानाय नङाना। थ' रेशन कार्ड गैयाबा अरुण'दय जाया। जोङो दा नेनानै थानाय रायजोफोर। मामाया गोबां मोजां फोसावलांदों। जोङो बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय आरो अधैर्य जानो नाङा ना। थ' जोङो बुंनो हाया दिनै सोर मोनगोन सोर मोना ना। आसा खालामदों बयबो दाखालि बावै जायफोरा बेबायदिनो थालांबाय मोनगोन 9,000खौबो जोङो नेनानै थानि आरोना। थ' मामायाथ' केम्पिंआव फोसावलांखाबाय, गोबांथार खोथा बुंलांबाय। दा मामाया जेखौ बुङो बेखौनो मावो। दा जोङो बयबो मिथिनो मोनखायो। थ' बे हिसाबै जोङो नेनानै थानि। CM-AAAनिबो बेकार लाइमोनफोराबो मोनगोन। बेबायदिनो अरुण'दयनिफ्रायबो मोनगोन। बेबायदिनो आरो दंफां फुलि गायनाय 25,000 दा बेफोरखौबो बेबायदि मोनगोन जाहैदों। जोङो नेनानै दंखायो। दा बेबायदि जोङो नुनो मोन्दों गाबगु खुगु जालायनायखौ। जोङो अधैर्य जानो नाङा। दा निस्सय मोनगोन। सोरनिबा BPFनि सरकारानो जा UPPLनि सरकारानो जा जियानो जा ना। थ' जायफोरा इलिजिबोल आरो मोननांगौ जोङो बेखौ दिनैहाय दाननो नाङा। थ' जोंनियावलाय दा माथो जौगादों? जेबो जौगायाखै होननानै बुंनो हायो। जोंनियाव मा जौगादों? जोङो गुबुन हादोरफोरखौ नायलाय माबायदि जौगानाय ना। खालि जोंनियाव दा एफा एनै बे सरकारनि आसनिफोरखौबो जुदि लानानै इमान दावराव दावसि खालामोबालाय बेवहायलाय मा जानो ना। जेबो खामानि गैया। थ' बेबायदिबा दा जोङो मोननांगौफोरा मोननांगोन। आरो जोङो नेनानै दङ। जोङो भिडिअ बानायनो जोङो नेनानै दं। आरो भिडिअखौ जोङो बानायलांगोन। आरो सरकारनिसिम बुंनांगौखौबो बुंखानांगोन। जोङो नङाब्ला जानाय नङा। सरकारखौबो समाव हमनांगोन आरो जोङो सरकारखौ सापर्ट खालामनांगोन। आरो जोङो सरकारजोंनो थानांगोन। जाय पावाराव दङ बेजोंनो जोङो थानानै दिनै खामानि मावलांनांगोन जहैनो, नङा होमबा। दा जोङो बुंनो हाया सोरनोबा मोनसे पार्टिनो भट होनांगौ, सोरनोबा मोनसे पार्टिनो भट होनांगौ। आङो अरुण'दय मोनाखै सोरनोबा भट होनांगौ बिदिजों दिनै जाया। दिनै सरकाराहाय अलरेडि पावाराव थाखानाय सरकारखौ रावबो लाखिनो हाया। सरकारा जेरैखि जाया बिसोरो देरहानायनि बिसोरहा मालाय बेबस्थाया बिसिनि आखायाव थायो। खारन पावारा बिसिनि आखायाव दङ जिहेतु ना। दिनै फैसायाबो बिसिनियाव जोबनो थाङा बुङोब्ला, आरो पावारा बिसिनियाव दङ। थ' बिसोरो गोसोबायदि जय खालामनो हायो। खारन आंबो बांद्राय माने फोथायनो एसे गोब्राब मोनो। जेराव माने EVMनि भट फैयोब्लाथाय एसे माने गोनो गोथो जायो आरोना। बांद्राय मोजां मोना। खिन्थु बेनो सोलिबोगासिनो जिहेतु माथो बुंनो ना। दिनैहाय जोङो माब्लाबा निउसफोराव नुयो EVMआनो माबा हेक जानाय
माबा खावलाबायनाय बायदिसिना ना दा जियानो हक जोङो सरकारखौ सापर्ट खालामदो आरो नेनानै थानि जोङो भिडिअ लाबोगोन जायफोरा मोनबाबो मोनाबाबो जोङो भिडिअ बानायनानै हगारखागोन आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय